हाय जोंनि भारत हादरनि संबिधानखौ जाय जोंनो दानानै बा रनसायनानै होलांदों आरो जायनि दारै जोङो दिनैहाय बुंनो थाङोबा गोग्लैसोनाय सोबख'जानाय नाख्रेबजानाय सुजानाय हारिफ्रा माबा मोनसे बाबा साहेब राव आम्बेदकरनि होलांनाय मोनसे बेखौ जोङो दान होनना बुंनांगोन बेनि गेजेरजों मोननो हादों दा दिनैहाय बिथांमोना 136थि जोनोम सान बेखौ जोङो बिबारि बर' गामि बावहाय रंजालि बैसागु फोरबो खुंनायजों लोगोसे अक्ट'आ रोखोमसे गोग्लैबाय नालाय जों बेखौबो लाफादों हाबाफारिखौ आङो गोजोननायबो मोनदों मोनसे माबायाव आरो दुखुबो आङो फोरमायनो गोनां जागोन मानोना जाय गेदेमा सुबुंखौ जोङो सिबिनांगौमोन जाय गेदेमा सुबुंनि फारसे मान बावनांगौमोन जोङो बे सुबुंखौ बावनानै थायो बे बावनानै थानायानो दुखु होयो दा दिनैहाय जोङो बुंनो थाङोबा बर' खासि अनसायगावहाय खुंथाय लोगोसे खौसेथि बर' सुबुं आफाद आरो गणतान्त्रिक नारसिं मन्च मोनथाम गौथुमजों बा मोनथाम माबाजों जोङो लोगो नांनानै बेखौ खुंनाय जादों दा बाथ्राया बे जे जोङो हाबाफारि बायदि दिनै आलासि लिंहरदोंमोन जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि बिथांमोन जों बसुमतारी बिथाङा सफैदों आरो लोगोसे बेंगलि जुब साथ्र फेडारेसननि आफादगिरि बिथां बिजय चन्द्रबो सफैदों भजपुरि जाति परिषदनिफ्राय सफैनो हादों देमन सिं आरो बिथांमोननि लोगोफोर बावहाय सफैनो हादों आरो जोंनि बर'नि माहारिफोर बैसागु फालिनायजों लोगोसे बावहाय सफैजोबनो हादों आरो जोङो फुंनि हाबाफारि बायदियै बिथांनो जि बिबार बावनाय बा मान बावनाय हाबाफारि फोजोब्बाय जोङो दा जोङो नैबेखौ एसे रोखा जानाया मोजां डक्टर बि आर आम्बेदकरा जोंनो होलांनाय माखासे बेसिसफ्रा जों बर' हारिल' नङा लानाय बुहुमनि सुबुं माहारियानो मोनथिनानै लानो गोनां बिथाङा सोलोंथाइनि बागै गिबियाव बुंलांनाय बाथ्राफ्रा आरो लोगोसे राजखान्थि गोहोनि बागै बाथ्रा बुंलांनाय न्यायनि बाथ्रा बुंलांनाय बेफोरखौ जों मिथिनानै लानांगोन आरो आथिखालावथ' आखाइ जानबुं थाबाय बे जानबुङावहाय गुगोलाव थांनानै जेब्ला जों सार्च खालामगोन बिथांनि सोमोन्दै मिथिनो लुबैनाय बिथांनि मावलांनाय बेखौ जोङो रोखा जानो हायो ओंखायनो आंनि खावलायनाय थाबाय जायफ्रा गोरों इंराजि रोंगौ आरो गोरों गोरा सुबुंफोर बे सुबुंफ्रा मोनथिनानै लानाया मोजां आरो आं खावलायनो लुबैगोन जे साफ्रोमबो बिथांखौहाय जोङो सिबिनो गोनां गुबैयैहाय जोङो दलित श्रेणी गोग्लैसोनाय सुबुंफोर आरो ST OBC माइन'रिटि सुबुंफ्रा बिथांनो मान बावाबो बे गिदिर गोरोन्थि जागोन मानोना बिथांनि जुजिलांनायनि गेजेरजों बिथाङा संबिधानाव जोंनो मोनथाय होलांनायनि गेजेरजों दिनै जोंबो माबा नङा माबा मोनसे मोनफैबाय बर' काछारि अनसायगावआव खुंथाइ मोननायनि बाथ्राखौनो बुं बर'फ्रा माबा मोनसे सेक्सुवेल मोनदोंनो आरो गुबुन हारियाबो बिदिनो मोनदों सोरबाया आलादा रायजो मोनलांबाय सोरबाया सेक्सुवेल सोरबा डिस्ट्रिक्ट काउन्सिल मोनदों बे मोननाय गुदियाव आरो मिसिंफ्रा दिनैहाय जि मोनसे खुंथाइ मोनबाय आरो राभा टिवा जि सनवाल देउरि गासैबो हारिफ्रा फिसा फिसा खुंथाइ मोननायाबो बिथांनि बे होलांनाय संबिधान बा संबिजितनि जि मोनसे मोनथाय होलांनाय संबिजिताव बेखौ लानानै खामानि मावनायनि गेजेरजों दिनै बिसिम जोङो खाबु मोनफैनायनि जि मोनसे रोखा जाफैदों बा जों मोननो हादों बे सैथो बाथ्रा